हाग्रा ओनसोलावहाय दायो नैबे बोथोरावहाय बिसोरनि जानाया खोब माने खमिबोयो जिहेथु दंफांनि बिलाइ बा हाग्रा बंग्राफ्रा रानो दा राननायनि थाखायनो बिथांमोना माने गामि ओनसोलाव फैयो। गामि ओनसोलाव नैबे समाव बांसिनानो माइ आबाद माने माइ आबादा हयथ' मोनबाय बा हाबाय थादों दा बेखौनो बिथांमोना नोजोर बोनानै माने इजिलि खायद' जानो थाखाय जिथु सायाव गैला बा हाग्रा ओनसोलाव गैयैखायनो बिसोरो माने जिखिनि सुबुं अनजिमा बा सुबुं थानाय गामि ओनसोलाव फैनानै माने माइ आबादखौ बिथांमोना जानो नागिरो आरो बे जानो नागिरनायावनो बिथांमोना माने जोंनि रायजो राजाफ्राबो माने हुलुस परिबेक मोनसे खालामो आरो बेयावनो बिसोरबो गिनानै माने हुलुस परिबेक जायो जायनि जाहोनावनो माने मानसि आरो मैदेरनि गेजेराव मालाबा माने खंगाद जाया नङा जायो। दा बेखायनो जों नोजोर लाखिनानै इयुथ हिसाबै जोङो भेरगाव जिल्ला इयुथ हिसाबै आरो जोंखौ माने हेफाजाब होदों भेरगाव जिल्ला पेरेन्ट बुदिया जों बिथांमोननि हेफाजाबजों जोङो जिखिनि हायो इयुथ हिसाबै बे बिथिंखौ जाहाथे जोङो बन्द' खालामनो हायो आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ माने हाग्रा ओनसोलावनो बिथांमोननो जोङो जानाय आदारखौ जगायनानै जाहाथे बिसोरखौ बेयावनो लाखिनायनि जि बेब'स्था बा माने थाहोनायनि थाखाय जोङो माने जिमानखिनि हायो जों इयुथआ थालिर जगायबाय थादों। दायो आथिखालनि जि सरकार बे नोंथांमोननि बे सरकाराबो जेनेबा मैदेरफोरखौ होबथानो थाखाय मा राहा लादों आरो बेयो बेसेबां माने नोंथांमोना बेहाय गोजोननाय दङ? जोंथ' बुंनांगोन नै जोंनि सरकारा सलिनाया दिनै 2 बोसोर जाबाय बे 2 बोसोरनि गेजेराव जि माने मानसि आरो हाथि बा मैदेरनि जिथु खंगाद बे खंगादा दिनैनि थारिखआव जोङो खम जादों होनना बुंनो हायो आरो खम जानाय गाहाय जाहोनानो जाबाय मा जोङो माने जिखिनि सुबुं अनजिमा बा गामि थानाय ओनसोल बेवहाय सलार फेन्सिनि बेब'स्था जोंनि सरकारा लाबाय थादों आरो अलरेडि फार्म सकनिफ्राय डिमाकुसि जोंनि ओनसोलाव अलरेडि बेयो जागायबाय आरो थिग बेबायदिनो नांगौ समाव जोङो बिथांमोननो माने जानाय आदार जगायनायनि थाखाय बिथांमोना माने बा हाग्रानि जिथु माने जोंनि जिब जुनार बिसोर माने गावनि जायगायावनो थानानै बिथांमोनाबो माने गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय बा जानाय आदारखौ बिथांमोना बे जायगायावनो मोनबाय थादों। रायजो राजाखौ मा खावलायगोन जायफ्रा हाग्रा ओनसोलनि सेर सेर दङ? आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन खारन जिउ जुनु थायोब्लासो जों थागोन आरो जों थायोब्ला जिउ जुनु थागोन दा बेखायनो बेफोरो जोंनि मोनसे सम्पद आरो सम्पदखौ जोङो बासायनांगौब्ला जों साफ्रोमबो साखा फारा जानांगौ बा जों सजागता जानांगौ। दा बेखायनो जों बिथांमोननोबो माने थि समाव नांगौ समाव जोङो बिथांमोननो जुदि बेब'स्था होनो हायोब्ला बिथांमोनाबो गावबा गाव एलेकायावनो थागोन। जोङो मैदेर आरो मानसि जाहाथे माने खंगादा जानाङा आरो जाया जाथों होननानैथ' जोङो जिमानखिनि हायो माने जों थालिर दंफां जगायदों आरो संख्रि जगायदों जोंनि इउ पि पि एल भेरगाव जिल्ला लाइमोन गांखंनिफ्राय।